जोंथ' दिनै रायज्लायदों रायज्लायनायनि गेजेरजों दाख्लै जोंनि जिबिलाक 17थि बोसोरारि जथुम्मा जों बेयावबो फोसावदों जे जोङो जोंनि साननाय बायदि जायाबा जोंनि दाबि दावहाफ्रा जाफुङाबा जोंबो फिनै आगुनि बादि आन्दलन खालामफिननायखौ जों थांखि लादों आरो गासै जिल्लाफोरखौ जों फोरमायदों। गासै जिल्लाफ्राबो जोंना साग्रिदनो दङ। जोंल' नङा गुबुन गुबुन आफाद माहारियारि आफादफोरखौ लाफानानै जों थाफानानै जोङो जोंनि मोन्थायफोरखौ मोननो थाखाय जोङो सोमावफिननायनि थांखिखौ जों खौसेथि बर' सुबुङाबो लादों आरो जों सानदों नैबे फैगौ एसेम्ब्लियाव जों मोजां फिथाइ मोनाब्ला इयुनाव जों सोमावसारगोन। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादनि जिहेतु दाख्लै सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव आबुङै जों दाफुंना लाबाय। बे दाफुंना लानाय गोदान आफादनि दिनै समायखिरा लानायमोन। समायखिरा लानायाव दिनै गोबां जिल्लानि आबुं थान्दैफोर दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों। जेरैहाय 22 जिल्ला माखासे दख'रानि गासिबो फैनानै दिनै बे माबायाव बाहागो लादों आरो गाहाय आलासि हिसाबै जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां चिफ मिहिरेश्वर बसुमतारी, बेजों लोगोसे चेयारमेन अनिल बसुमतारी आरो बेजों लोगोसे नियमा वार्डानि चिफ एडिटर नरेश कलिता बिथां आरो गोबां रादाबगिरि बिथांमोना फैनानै दिनैनि बे बाहागो लायो आरो जोंनि जिथु गोदान कमिटि दानाय बे दिनै आबुङै जानो थाङो आरो दिनैनि जिथु गोदानै कमिटि दाबाय जिहेतु जों मोनसे नन पलिटिकेल मोनसे ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै बर' माहारिनि जिबिलाक जेंनाफोर दङ बेफोरखौ सुस्रांनायनि थाखाय आरो जिहेतु जों थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनसे सागानगिरि आफाद हिसाबै बिटिआर सुक्तिनि थामथि बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायनि जोंहाबो बिबान थानाय लेखायै जोङो बे खामानिखौ मावदों आरो जिहेतु जोङो नैबे थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजों बिटिआरनि बायजोआव मोनसे गावखुंथाय मोनबाय। बे गावखुंथायखौ जों बोरैहाय आबुङै दाफुंना लानो हायो बे गावखुंथायाव बिकेडब्लिउसिआव गामि सोसननाय बियाब दानाय बेखौ बोरै बिसायख'थिसिम लांनो हायो बेनि सायाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा गावनो सिगां लाइनाव थासिननानै जों गोख्रोङै खामानि मावबाय थादों आरो बेखौ दाफुंनायनि थाखाय जों खामानि मावो आरो बिटिआरनि बायजोनि जेंना होनबा कार्बि आंलंनि जिथु जेंना हाजोआरि ट्राइबेल मर्यादा मोननाय आरो दानि जिथु हानिखौ लानानै जिथु जेंना सोमजिबाय थादों बेयावबो खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु बाहागो लाबाय थादों आरो बेजों लोगोसे जोंना गामि सोसननायाव माखासे जेंना थाबाय टिवा अट'नमास काउन्सिल राभा अट'नमास काउन्सिल बेफोरखौ जों बोरैहाय जुथायै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सोसनजोबनो हायो जों बिनि सायाव खामानि मावगोन। बिटिआरआव हाबनानै आद्रा थानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फोरखौ नैबे काउन्सिलाव जों बोरै बजबना लानो हायो बेनि सायाव खामानि मावगोन। बेजों बे काउन्सिलनि सायावल' नङा दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा बर' हारिनि थामोन्थाखौ गोजोर खालामनाय रांखान्थि भाबै जौगानाय सोलोंथाइ आवगायहोनाय बा सामाजिक बा धोरोमारि गुबुन गुबुन आफाद थांखियावबो जों खामानि मावनो दिनै समायखिरा लादों। दिनै जोंना गासै 47 जोंनि सेन्ट्रेल केबिनेट बडि आरो 80नि बांसिन सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ मेम्बार दा दिनै समायखिरा लादों आरो बे जोंना दिनै आबुङै जादों। बे एसेम्ब्लिनि माने गेजेरजों बर'फोरनि बिकेडब्लिउसिआव जुदि मोजां फिथाइ थायाबा सोमावसारनायनि खोथा बेयाव माबायदि गोहोम गोग्लैयो? जोंथ' दिनै रायज्लायदों रायज्लायनायनि गेजेरजों दाख्लै जोंनि जिबिलाक 17थि बोसोरारि जथुम्मा जों बेयावबो फोसावदों जे जोङो जोंनि साननाय बायदि जायाबा जोंनि दाबि दावहाफ्रा जाफुङाबा जोंबो फिनै आगुनि बादि आन्दलन खालामफिननायखौ जों थांखि लादों आरो गासै जिल्लाफोरखौ जों फोरमायदों। गासै जिल्लाफ्राबो जोंना साग्रिदनो दङ। जोंल' नङा गुबुन गुबुन आफाद माहारियारि आफादफोरखौ लाफानानै जों थाफानानै जोङो जोंनि मोन्थायफोरखौ मोननो थाखाय जोङो सोमावफिननायनि थांखिखौ जों खौसेथि बर' सुबुङाबो लादों आरो जों सानदों नैबे फैगौ एसेम्ब्लियाव जों मोजां फिथाइ मोनाब्ला इयुनाव जों सोमावसारगोन आरो दाख्लै जोंनो जिबायदि बाथ्रा होदों जोंनि 17थि बोसोरारि जिथु आद्रा थानाय सानजारि नोगोराव खुंनायाव जोंनि गामि सोसननायनि जिथु केबिनेटआव मोनसे सिद्धान्त लानाय बाथ्राखौ बुंदों आरो जिथु 6.3 बिथाङा दाख्लै जोंनि मेलनि गेजेरजों जिथु WPT मिनिस्टार ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर मनज पेगुआ फोसावहैदों गोदानै मडुलिटि बानायनाय जाबाय बर' मिडियामनि जेब्लाक स्कुलफोरखौ सोरखारिकरन खालामनायनि थाखाय प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय बेखौबो खालामनाय जाबाय आरो बेजों लोगोसे बिटिआरनि बायजोनि ट्राइबेलफोरनि हा हुनि मोन्थायनि थाखाय
आलादा रोखोमै मोनसे आयेन बानायनाय जादों बेखौ अलरेडि गभर्नरनाव हरदों होननानै बिथाङा जोंनो फोरमायदों बेफोरखौ जाफुंजोबाब्ला आरो जोंनि दाबि दावाफोर जाफुंजोबाबा जोङो साखाफारा फिनै आन्दलन खालामफिननो